खुलुमबाय फोरोंनाय जबान लजिसन नोंथांमोनखौ फिन खेबसा बरायबाय सबाय माजियाव जो फग हरनाय महर लानसनाफोर दाम गै बेनिफ्राय ब्लग्सखौ जोबजासिम आं फुरा इन्ट्रेस्टिं खालामनो कसिस खालामगोन बेनिफ्राय ओरैबायदि ओंखाम उखैबाय स' आं जानायनिफ्राय स्टार्ट खालामगोन ब्लग्सखौहाय जानायावबो आनकमन सनाफोर जानायावबो मजेदार मोनगोन इन्ट्रेस्टिं मोनगोन स' फुरा नायलांबाय जाबाय आं माजों जानो नागिरदों गोदाव सोरावसो नायदो नोंथांमोना जायोना जाया दालि ओंख्रि फुलकबि मथ माबा बुट आलु एवनाय ओमफ्राय नै बैग्रि बाथोन मिनिथावथावखा ओंख्रिफ्रा गैयाबा बेजोंबो गोजोननांगोन आरोना सनाफोर माथो खालामनो नोंथांमोनखौथ' आं मैयाबो मोनसे ब्लग्सआव होखादोंमोन आङो आंना मा अबस्था जागासिनो दङ थ' बैग्रि बाथोनजोंबो जानांगोन ओंखामखौ बैग्रि बाथोना गोथाव लेबुथ' गैया नालाय दाबायदियावहाय स' बेजोंनो होखावनोसै आङो ओंखामजों जायो ना जायाथाय मानसिफ्रा आं हले जानो हायो थाइजौबाबो जा गोथाव मोनो दालि ओंख्रि थाइजौ खाजिबानो बेस्ट दालि ओंख्रि बैग्रिया एसे आलादा जायो बेगर दं नालाय बाहाय बेगरा फिसा फिसाना जागोनब्लाबो आङो पापराबो लागाथार जागासिनो दङ ओंखायनो पापरखौबो एवासै आङो बेखौनो जानोसै बेगरखौ एसे सोमसैलाय आङो सानबैसे जाखो मिरामिस जानाया दाख्लै रबिबाराव बे नानि हिलिनि बार्थडेआव अमा बेदर जाबोनाया सनाफोर सोरबाफोर नायाखैबा नायहैबानो जाबाय बे दिननिफ्रायनो गैया समबार मंगलबार बुधबार बिस्थिबार दिनै बिस्थिबार जालायबाय गैया फुरा मिरामिस गेजेराव ना गोरान बाथोन जादों आरो खनसे बेल' ओमफ्राय बेदर फिसा जेबो जायाखै सनाफोर होनखाबायना गथि गथि बाहायगासिनो दं फैसाखौ जागोन र' आंबो जाबाय जानायनि भिडिअ गोग्गोम लाबोगोन संनायनि जानायनि एकदम लोखो लोखो जानाया बिदि लाबोगोन नोंथांमोनजों रायलायलायबानो ओंखाम खहाबखायो जेबो नांलाया मा बेदर नांलायगौ लुबैखांनाय फैयाना बोरैबा माबा बेदर जागासिनो दङ मानो होनबा सानथाम सानब्रैजों बेदर जानाय जायो नालाय गोसोखांबाय आरो बानलु थाइथाम होनानै देदों सोर सोर बैग्रि बाथोनजों ओंखाम जायो खिथाहरलाय सनाफोर ओमफ्राय आंना जेबो सोलानो गैजारैखायसो आङो जादों नङाबा आंबो बैग्रि बाथोन जानाय नङामोन खोमा जाबा ओरैनो जागौमोन आरो हाथाय खेलालाय बोरै जानोहाय बैग्रि बाथोनजों जानोसै फार्स्ट टाइम दिनै आंबो बैग्रि बाथोनजों ओंखाम जानाय फुलकबि फिसालाया स्कुल गथ'वाखै फिसाजों लानानै जाखांबाय ओमफ्राय आं दुगैनानै नै दासो जाना लागासै सनाफोर बारा जानायखौ देखायबाय थाबा जानाय फैसा जाबाय थाबा नोंथांमोना गाज्रि मोनगोन ना आरो आं बारा देरि खालामनानै जानो हाया दा फिसाजों लागाजों फैबाथाय गैलासै आङो स' जाना लागासै जि गोबाव बिसिनियाव थनथ्र' थाबाय आं सनाफोर फिसाजोखौ फुथुनाबाबो उन्दुआ ओमफ्राय बेरायहैबायसो जि गोबाव नोंसिनि भिडिअखौ नायबाय आं ओमफ्राय नै 20 थाखानि आल्था एसे देलायनो नागिरदों आरो ना आथिंनि आसिगुर आल्था खारजोब्बाय देलायनोसै आं एसे सनाफोर देलायनो होननाय लानाय लोगो लोगो ओमफ्राय नै सौफैबायानो जाबायदि जारलाना हरदो सना नों देलाया गैला नै गेलेनानै फुरला फुरलि जानानै फैजोबबाय आंना फिसाया बैहाय लोगो दं नालाय गेलेहैयो एकदम जि मोजां गेलेयो फिल्ड बायदि दङना लांदां जायगायाव हरदो नै दानाबा फोनबावदो नै बिमाना आसिगुरा खारजोबनाय दख्ला दख्लिसो सायावसो फोनसिननो नागिरदोंमोन आं हरदो दासो उन्दुनो पजिसन लांबाय नै सानसे उन्दुआखै फिसाजोआ दिनै थ' दुनै सिथाव फुथुग्रोनोसै ओमफ्रायसो फोनसै गैया सनाफोर फुथुनो हायासै आङो बेयावसो दङ गेलेलायबायसो आलदाखौनो फोननानै लानोसै एसे नै गाजोब्बाय सायावनो फोनसै रिमुभारबो गैया जायो आंना 20 थाखानि आल्थायानो आसिगुरखौल' खोबनानै होनांगौ मा होनो दाम बारानि बायबाथाय आथा रानानैसो थायोना फोनख'नो हाया हारसिङैहाय 20 थाखा नामा नै लाथासो जानानै दंबावो दाग्ला दाग्लि नुलायनाय गोबाव जाथारबाय नालाय ओमफ्राय नै रिमुभार दाखालै माबायाव सिक्किमाव थांनायनि सिगां फोननायल' गाख्ला गाख्लि जाजोब्बाय
बावलायलाङो गथ'जों गथायजों आरो हनै एसे फ्रि जाबा इउटुबाव हाबलायबाय बावोना एखमबा भिडिअ खालामलायबाय ओंखायनो नै दिनै फोनथारबाय आङो एकदम नायजाथारला बोरैबा बुख्राख्रा जाथारबाय ओरैनो आथिंफ्रा गोसोम दाखोन दुखोन गोजा गोदो माइ गायनायफ्राव मा होनो ना गुरनायफ्राव दाखोन दुखोन सिथर जानायफ्रानो दंबावोसो आंना गाराय जानायफ्रा जाबाय नै जायो आंना बिदिनो फारसेथिं फोनना लानोसै मोदोमानो गोसोमसो जानो हागौ ओमफ्राय गोरै ना मा होनो जि माइ गायबाबो गाराय बेन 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 जाजोबोमोन आदै गंसे गाराय जायोमोन आंनाव आरोखि सनाफोर ओरैबादि गाज्रि मोनदों आंनि मोदोमा ओमफ्राय बे दै हासार होनायफोरखौ आंना हाथारामोन आथिङा उफाय गैया अब्लाबो न'नि हा गायनांगौ जायो आरो बिनि सायाव हाजिराबो गायदेरलायबावो गारायानो जाखाबाय जखन गोसोमानो जाखाबाय जखन होननानै ना गुरहैनायालाय स्कुल गनानैबाबो गुरहैयोमोन सोर थिनो रावबो थिना गावनो गोसो जानानै गुरहैयोमोन बिराद मोजां मोनो आङो गैला ओमफ्राय हाबा जानानै बायनानै जानायसो जाहैबाय दा फोननानै लाजोबनोसै आंबो खोबबालाय मोजां आरो आथाफोरजों नै नै ओंखारबोलायबाय नै जायो बेनबा जाबाय सनाफोर आंना नै बिदिनो रग' रग' नुलायनायसै नै सिंनिखौ साफा खालामासै नालाय फोनजाबबायल' बेलासिनि आलादा बाथियाबा फोजोंनानै लाबाय सनाफोर फुङावथ' दुगैनाय जायाखिसै नालाय सानसुआवसो दुगैबाय ओंखायनो आङो दा बेलासियाव फोजोंनानै लाबाय आरोना आलारि बाथिखौहाय बिराद गोसोखौ गोजोननाय मोनो सनाफोर नङा होमबा आलारि बाथि लागायनो हाबाथाय मालाबा समाव लागायनो हायाबा बोरैबा मोनबाय थायो ओमफ्राय लागायदोंबाथाय लागायखांनायनि उनाव सान्थि आरोना माबा मोनसे खालामनोबा आलारि बाथि फोजोंनानै लाग्रोनो हाबा बिराद मोजां मोनो फुंफ्राव लागायनो हाबाथ' मोजां बाट दा फुङावबो जालायलाङा स' लागायनो हाबाय आंहा दिनै बेलासियाव लागायबाय आरो गानफब जोमफब बेलासिनि एसे ओंखारलायबाय खामाय रोङा दामाय रोङा मालायनि खामायनायखौ गाननानै दादागिरिनो गोजामसो सनाफोर आंबो लिमिटनिसो गानखायो मालाबा मालाबा थाखा फैसाया बोरैबा थोआ थोआ जाबाथाय मा सानो आङो जि रागाजोंनो ओंखारो आरोना गोदो सिख्लायावनो एथ' सान्स थानायावनो पुलिसफोर खारनानै साख्रि मोनगौमोन ना फरासुनाया गोख्रों नङाबाबो पुलिसनि थाखाय डिफेन्स साख्रिनि थाखाय थोयोमोन ना खामानि गैया ओरैनो थाबाय रिसार्च टिसार्च होनायनि बेलायावबो जेनेबा बिमाफोरनाव रिसार्चखौ फुटकुरे सोना हरनो बोरैबा मोनो आरोना हाजबेन्डनि खामायनायसो जाहैबाय नालाय आंनि खामायनाय नङा जाहैबाय ओमफ्राय रायज्लायग्रोनाय बिदि जायो आरोना सनाफोर सोनानै जेबो होना सोनानै हरबाबो आंहा बोरैबा मोनो आरोना बेनाबोथ' फिसाला दं आइनाबो होनलायनाय आरोना गावसोरनो आइमोनहानो जेबो बुंनो रोङाखै आगोलावहाय साख्रि मावनांगौ पुलिस खारनांगौ बिदि बुंनो रोङा आं पुलिसफ्राव एप्लाइ खालामनो थांबाथाय जाया नोंनि साख्रि मावनायखौ माने बिसिना फरायनांगौ ओमफ्राय मोजां हौवा मोनबा हाबा हरनांगौ बिदिसोमोन आरोना फुगिदो दा रिसार्च टिसार्च सोनानै हरनोबाबो ब्लाउस गांसे बायनानै लांनोबाबो बोरैबा मोनलायनाय ओमफ्राय आंहा मालाय हाजबेन्डनि खामायनायसो नङा होमबा जेनेबा जेबो होना अब्लाबो बेहाबो बिजामादै नालाय अब्लाबो आरोना ओंखायनो दा गोसोखौ थिग खालामफिनबायसो आङो पुलिसआ खारफिननोसै बैसोआथ' दाबो दंबावोना एथ' गोजौ गिदिर जानानै खारनाय बारनाय आगोलावनो मेनटेन जाखाजोब्बायमोन आंना फरायनायाबो एसे एसे नायबायानोमोन आङो मा होनो मबाइलाव नायबायमोन आरो लेखा बायनानै फरायसिगौमोन प्रिपेयार खालामखाबायमोन एसेयावनो नैबे बिथाङा प्रेगनेन्ट जाबाय ओमफ्राय आगोलावथ' आरो खारनाय बारनायाव एक्सपार्टखामोन सिख्ला समाव अब्लाथ' खारखायाखसै दासो उन्दुनो ओंखारदों थाथों थिगसे उन्दुनो ओंखारथारथोंसै दा मोनायाव थाब उन्दुनायनि माथो खालामबावनो सोनाफोर बेजोंनो गोजोननांसिगोन आरोना दा अब्लाबो ट्राइ खालामबावनो नाजागोन आङो नैबेखौ एसे फेदेरनानैहाय मखा मोनोब्ला इसोरा अनोबा ना मा होनो सनाफोर बिदि लायलाय थाजाबाय थाया बेखारनो आरो अपसनावथ' दंखायो फिलफिलि नङाबा दखान नो टेनसन ओरैनो थाखानाय नङा आंबो मालायनि मोजां मोजां न'फोर लुनाय नुबा सानखांनाय फैयो आरोना आंबो साख्रि मावनाय मोनबा आंनिजों जाबायमोन बोरायना जमा थाबायमोन न' लुबायमोन दाहालागै बेफोरबायदि सानो आरोना सनाफोर बेनिफ्राय गावबो आगोलाव मोजां मोनलायनाय समाव थिनखायाखैहाय बेफोरबायदि जेबो साख्रि खारनांगौ मानांगौ बिदिखौनो जेबो बुंखायाखै आं एखमबा रायज्लायहरबाबो साख्रि एप्लाइ हैनांगौ मानांगौ एप्लाइ हैनो होनबाबो जेबोखौनो बुंहरखायाखैमोन दा बिदिनो गथि गथि जानोसै आरो बोराय खामायनायजोंनो जाबालाय माया थोयो माया थोआ मानसिनिलाय जेरै बाथ्रायाव बुंनाय दङ मैदेर मासेबाबो थोआ होननाय अमा माथाम हाबायाव फुथारबाबो थोआ आं दरनैल' मोनजादों होनग्रा दंखायो बेफोरबायदि आरोना सोनाबफोर स' जाखिनि दङ बेजोंनो गथि गथि जानोसै होमबाबो होननाय थायो आरोना सोरनि थासान्दियाव आङो नाजागोन आरोना दाबो बैसोआ बारा थाङाखैना पुलिस खारनायनि बैसो दंबावो दाबो ओमफ्राय मोनहैयाबाथाय आरो उननि आंहाथ' प्लानिं दंखायो दाख्लै मोनसे आं हगारखादों सनाफोर प्लानिङा मा होननानै बेखौनो नोंसोर नायहैल' आंनि प्लानिङा मा बेयावनो गथि गथि बुंखादों आङो
स' बेनो आरो आंना जिबना सोलिगासिनो दा जेने थेने सोलिनोसै बिदिनो खिन्थु मालाबा फैसाफ्रा एसे बोरैबा अभाब जानो नागिरो ना मायाबा बाहायनानै थानाय जायो अबेबा लागायनानै दोननाय जायोना बेयाव एसे मोथो गोसोखांनाय फैयो आरोना आंबो माबा मोनसे मावनाय मोनबा साख्रिफोर बा पुलिस साख्रिफोर मानो खेवखो जारलाहाय अबेसे आं दा पुलिस साख्रिफोर मावनाय मोनब्ला मा जागौमोन ना उन्दै उनलाफोरना माने अब्ला बेलेग जाहैबायमोन आरो संसारा एसे आलदा जाहैबायमोन दा जेरै सोलिगासिनो नर्माल जिबन बेबायदि जानाय नंलामोन आरो एसे भेजाल टाइपनि जाहैगौमोन ओमफ्राय मानसिफोरा सिटुवेशनजों सोलायलांखायो सोलोंलांखायो नालाय जालांगौमोन आरो मोनफा बाट आं दा बेखारसो हाउस वाइफ एनिवे सोनाफोर गोबां खोथा सावरायबाय जायखिजाया आं पुलिसखौ खारफिनगोन नुनो मोनगोन आंखौ नानिखौ एसे फेदेरग्रोबावनो आङो दा बिफाया र' माने बिदि रायखांबाय थायो नोंलाय होनो आंसो माजे रायखाङो आंबो बिदि नाजानोसै नामा बिफा होननानै बाट बिफायानो एसे बादा होथ'यो बेयावनो हमनो हायोदि बिथाङा आंखौ गथ'फोरखौ मोजाङै सामलायजानो लुबैदों नै सामलायखावगिरि बिथांमोना स' बिथांनि लुगैनाय बायदिनो आं दा थाथ'नोसै बिदिनो माने उन्दैफोरखौ आं फेदेरग्रोनोसै गेदेराथ' देरबायानो होनजासै हस्टेलाव दोनबा दोनजासिगौमोन दा बायदियाव आरोना ओमफ्राय उन्दैयाथ' दा उन्दैद्राय फेदेरग्रोनोसै ओमफ्राय लासैनो आं नाजानायखौबो लांफाबाय थानोसै आरो जेबो जाफुङाबा लास्टनिखौ जाफुंहोनोसै दाख्लैनि प्लेनिङा नो टेनसन बेनिफ्राय आं भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नोसै नै बेलासिबाय ओमफ्राय बेलासिबाथाय दा खोमसिहां जाबाथाय आंना 14 Pro Max नालाय मुसुगुरा मोननै मोनथाम जालायनोसै आरो केमेराया दामि नालाय मोजां नुयो क्लियारनो नायनो सुखुवा नुयो आरोना सोनाफोर बेनिफ्राय जायफोरा बेखिनि भिडिअ स्टार्ट खालामनायखौ नायलांबाय आं गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आरोना सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै गालांदोलाय ओमफ्राय मोजां मोनाखिसैबा मा फांफुं मोनदोंबा डिसलाइक मारना होदो होमब्लाबो साबसक्राइब खालामदो ओमफ्राय बेल आइकनखौ दाबायदो नेक्स्टआव मोजां भिडिअ नुनोबो हागौना नोंथांमोना पसन्द खालामनाय बायदि स' थेंक इउ स' माच लाइक कमेन्ट खालामनानै गालांबानो जाबाय